दिनै आंनि बे इउटुब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोबावदों। बेनो जादों दाउ बासा। फिसा दाउनि बासाखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। बे दाउआ ओरैबायदि दाउ, जाय दाउआ गावनि बासाखौ गांनै बिलाइजों बा गांसे बिलाइजों सुथाबनानै बासा बानायना लायो। बे दाउखौ जों मिन्थिनायाव थेब थेब दाउ बुङो। थेब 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 गाबबाय थानायखाय बे दाउखौ जोङो दाउथेब बुङो एबा मोनथियो। बेनिनो बासाखौ आङो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन आरो बे बासायाव मा मा दं मा मा गैया आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों। दायो दाउ थेब थेबनि बासानि खाथियाव मोनफैबाय। थारैनो नंगौ, बेयो बिलाइ गांनैजों फोनांजाबनानै खुन्दुंजों सुथाबनाय बायदि सुथाबना लादों बासाखौ। जोबोर मोजां, अखा सिनो हायै बायदि फांसे फिसा दंफाङाव लादों। दा बासायाव दोङो नै फिसा माब्रै दङ। बाखि स्पन बायदि बासा खालामना लादों दुलुरनो। फिसाया माब्रै दङ बिरनो हानाय जासिगोन। बेनो दाउ थेब थेबनि बासाया। एसेनोसै, गोजोन्थों।